Boro? Ani parada. Iya. Riang bariwa. Riang bari biang go? Yang digi. Cái ni ma song cái Keri. ni babu cái Babu kayu. cái này anh sai chung nó cái này nó có mai thì masa cái này Masaya. anh tông go Kulak di mo. hả kolok sa cái đi cái có nên ta muốn mai sa cái này Masaya ka. hả Alak baca. sao sao đi hả Wan saro sari. फाइनाली जों मुंगिया गामि मोना चांक्लोनी आरो सोगनिया कासुका ते बिसि जरा नांगला ते नरक जतो काहामके साइमनो जों तांगै मुंगिया गामि इ जेराय एबा अ मोनाय चांक्लोनी आरो थांना नायखिना आबो अंका निनि आनि हामजमा मारि एबा जुबाचु याफारना बागै जों अ मोनाय चांक्लोनी आरो थांना नायो ते चिनि आरो ताबुक अ मोनाय चांक्लोनो जतो तिप्रासा हामजमा ते चाजमा बागै बिनि मुंगै टोटेल रां 5766 एबा 5770 रां सपायखिया आ बागै नरक जतनो बेलाय बेलाय हामबायाफोर मोनाय चांक्लोनो जे नरकनि मानति चुबामानि बागै सुदु आसक सिमिया बाक्सा बाक्सा अ मोनाय चांक्लोनो आसके हामसका वाइसा रां रहरि पाइमा ओलफानो ते वाइसा बिनि मानति आबो हायरके रहर लाखिया डाइरेक्ट कौनो साना थांखि बाक्सा बरक अ मोनाय चांक्लोनो आसके हामजमा बागै बार बार एबा 2 बार 3 बार के रां रहरका ते जों आबोनो सानाय नरक जतनो अ मोनायनो जे मानति आसके हामसके चुबामा बागै बेलाय बेलाय हामबायाफोर चिनि बोखाबाय हिनकै भिडियोनो कासा लाइक शेयर खना तापगि अ मोनाय चांक्लोनि बागै ते अ भिडियोनो जतनि आरो सगेरि मानकि जों तेबो चुबाचो माने मानो जदि नरक ताबुबो अ मोनाय चांक्लोनो 1 रुपिस एबा खक साका केबो चुबाना मुचुं तंखाय चिनि गुगल पे एबा पेटीएम नम्बर 8974564239 अ जगह सुदो 1 रुपिस एबा 1 टाकानो चुबाके चिनि तिप्रासान बागै बेलाय काहाम ओंनाय ते नरक मोनाय चांक्लोनि फुल लाइव स्टोरी साइमाना मुचुंखाय डिस्क्रिप्शन बॉक्स व लिंक रिजाक पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 अ जगह हाबै बिनि जद पार्ट खनावि साइमानाय मोनाय चांक्लोनि लाइव स्टोरी फाजि ताबुक तिनिनि मेन कक सालायनो मोनाय चांक्लो कबरता काहाम जों सामाबाय सिमि ओंया नरबो तिनि मकल बाथां अ भिडियो जाका काहाम के नायि सिनिदि साइमानदि ते अ भिडियो न रहरका मुंगिया गामि तंनाय मोनाय हायुं देवरमा ननबो बेलाके हामबाय जोंनो लाइव आपडेट रहमान बागै पुलिया नरक अ मोनानि सिनेमुं जत काहामके साइमानजन ओंना तांगै हिनकाय आनि पुलियानि भिडियो जागा आं साजाक बिनि रियल नेम सन्जय देवरमा निक नेम चांक्लो हनै रिंगजागु ताबु कक हिनकाय बाक्साबा अ मोनाय चांक्लो न कबर हनि सालायो बाक्साबा काहाम सावो हिनकाय बतिनि कबरता काहाम आबो साना थांखि जोंलाय बन कबर हनै माया तांगै हिनकाय नरबो वानसु नादि जों जे बरनो काहामनि बागै वानसुके आ बरनो काहाम काहायनो मातंगु फियाबा जे बरनो हामियाके वानसुके आ बरनो हामिया काहायनो मातंगु आबुनि बागै जत बरनो कबर काहाम सानानि आबो किसा चिनि वानसुकथानि चाजामा चाजागे आरोबो डिपेन्ड खायो आ बागै चिनि फासिंदे साना थांखे अ मोनाय चांक्लो न काहामनो हनै वानसुको ते नरबो भिडियो न पाठक जरा नादि तिनि मोनाय चांक्लो काहामदा कबर काहामके बुजिमानाय ते बोनो बुइताबुक तांगै कबर एबा तालसोया हनै सालाय तंग आबो हिनकाय काहामके खोनादि तिनि जों साइमानका अ मोनाय चांक्लोनि बयस 15 एबा 15 बसर ते नरक जत काहामके साइमानो आबो काहाय चेराय जराखाय जतनो तंथक जाथके तंगनानि ते थंनानि जरा हनै हाइफानो मोनाय चांक्लोनि थानि तिनि बबाय थंना बागै केबो दल एबा लगिसं करै आ बागै मोनाय चांक्लो साचुं साकाचनो थंगै जरालायो बिनि आति तमुं साक साचुं लामा लामा थंगै तमा नुगै बाक्सा बरक हामिया वानसुगु आतैके तरक तरक बनो कबर एबा हामियानि फासिंदे नासिक जागै तंखा तै कासा कक जों जतनो चेराय जरावो चिनि चिकुनसा मिस्टेक एबा हामिया अंका हानकाय आफुरु नगो आमा बाबु जोंनो बुवै फोरोंगो आतिता खाजि ता अंग्रि हनै ते जोंबो आ जरा काहाम हामिया वानसुगै बसकां सालो काहामके तलांगु सुदु आबो चेराय जरा सिमिया ताबु जों जतनो तरि लगै सिकला सिकले ओंमा ओलाफानो चिनि चिकुनसा चाया एबा मिस्टेक खाके हानकाय नगो आमा बाबु ककबै कतुगै काहाम हामिया फोरोंगो ते जतनि आमा बाबु केबो बसानो हामिया फोरोंया काहामनो फोरोंना मुचुं जागौ आबो हाके आमा बाबु जोंनो चेराय जरानि सिमि ताबुसुक जरा नायकलिबो तंगो फियाबा तिनि तांगै अ कक साका हानकाय जोंनो काहाम हामिया फोरोंनाय चिनि लगी आमा बाबु एबा ताखुक बुकुक तंगो हाइफानो मोनाय चांक्लोनो ताबुक चेराय जरानि सिमि काहाम हामिया फोरोंना बागै बिनि लगी साबो तंग बिनि आमा बिनि बाबु एबा ताखुक बुकुक साना थांखि केबसे गरै तिनि ब साक साचुनो जे बिनि काहाम हामिया वानसुगै बुजिति लामा लामा अंकरि तंना नांखा
Tei norok kaham ke saimano jesa borok pano cerani simi ama babu bai ma tongya kaham hamya prengjak ya henkai bini wansuma bo kisa kothogono kologjak henai tangi henkai bono kebo kaham hamya se prengnai kore bo wansungna se ringya o boys rogo जों जे मोना चांकुलो न कबर हनै वानसुगो आबोनो उकलगो तिनि तांगे आते एंगना हनै किसा वानसुग नाखे बिनि चामुंते नमंग प्रॉब्लम नि बागै फानो बतिनि कबर काहाय अंगै मानो तांगे हिनकाय वानसुग नादि तामो अकरा तामो चेरा जतनो ठीक मते माइ माचाया मानंगे हनकाय आ बरो किसा मिलिंग मालां कक सामरक एबा उल्टा पुल्टा कक सावु डाइरेक्ट कक साना थांगे माइ ठीक मते माचायनि बरो कबर अंगै थांगु वानसुग नादि नरबो आ कक कुबुया टाटाल যদি তিনি মনে চাংকুলো ন ঠিক মতে মাইচা রই বিনি সাক সমান চেরাই রবাই তনিকা হেনকাই বদাতিনো কাহামংনাই হিনি जों वानसुगो तांगै हेनकाय जों চেরাই जरा दल रबाय तंमनि कायसा बयनि काहाम हामिया नुगै स्रों मुं वानसुमुंबो मानै मानो बाट आबो नरकतामो वानसुग साइमाया चिनि वानसुमनि जों नरबाय शेयार खायनायमनि से बसकां रगो तेबो काहाम जुबाय माना बागै ताबुक नरकनि बोखाव सोंमुं तना बफ्रो चांकुलोनि आरो थांना अंखा हनै आबो हिनकाय नरक काहामके साइमना बसकां साल 12 मार्च एबा 12 तारिख आगरतलाव थानचनि मुंगै बुबाग्रा जत तिप्रासानो रिंजाक ते जों आ 12 तारिख चिनि हाकचलनि फाने जत तिप्रासानो नायकलना बागै चिनि टीम न चिकनचा सामुं याफारजाका अ सामुं अंखा जत चिनि तिप्रासानो पुलासमि पाथक जरा दै दलै काहाम करं गारि कारवै फिरगै रहरनानि आबो काहाय आ बागै जों वानसुगैना का 12 तारिख लायै जरा काहाम नाय थांसिनाय तांगै हेनकाय जों बो हाकचल जागानि थानानि अकल बसकांनि जतक वानसुगै जरा काहाम हामिया नाय थाना नांगो तामनि हिनबा जरा तामंगै थानो केबो कुनु साइमाया जों लास्कक आबोनो सानाय नरबो मोनाय चांकुलोनि तमुनो वासा नाय नायदि बिनि कक्ते कतेबे गान रचामनि ते अ जगनो मोनाय चांकुलो काहाम दाहामिया वानसुगै नायदि तांगै हेनकाय ब जति कुबुनो कबर हेनकाय अ गान रचामा जागा बिनि बसलाय बोल जागे बुखकते चिकनचा मिस्टेक जाया अंगमानो बतेसा वानसुगै थेकाय रचाब तलांगै फनोगो डेडमिन मोनाय चांकुलो काहामनो तांगै हेनकाय ब काहाम हामिया जत वानसुना रोंगो सुदु मा बाबुनि हामजामा माया माइ मासाया मा नंगिया अंगै बिनि तिनि साक हामिया कन्डिशन जाया कलाजाक मोनाय चांकुलो आबो हाय नुगै बेलाय खायरुगो मोनाय चांकुलो न हायफनो जों गोबां न चोबाना मुचुंगो फियाबा चिनि वासक याक सग्या अ याक सगना बागै जों तिप्रासा बै तिप्रासा फादि जत तिप्रासा न जे मान्दि चोबालायनो 1 रुपिस एबा 1 टाका खाय ते नरक मोनाय चांकुलो न हामजाकमा मारि चोबाना मुचुंखाय चिनि गुगल पे एबा पेटीएम नम्बर खक्सा एबा 1 रुपिस के रहरति मोनाय चांकुलो नि बागै बेलाय कतरकक ओंनाय Oksamani kutui sampai Cina di busuk bini yang ni kutui. Hui, kamu patui kan. Nanangala Neng ngasih di. Nuk keke dong silai ra na lui hamza kare kamu uni no sikla sila ka ham nuk keke buri na bukawo kham bitang kamu papiri asu da ani kwai tong chi